Hey, habis rekamannya, bisa kita berbeda. Kok bisa sekarang gubun pra. Karena mendeng rihon di Maria, mayang pas saja naba nagidin, oza nagidin. Habis nanggo bitangnya. Martina jebla no thangnya dakhli phone खालामदोंनो Martinखौ माने mayang pas मोनसे जादुगर लाना फैनो बिथांखौ फन खालामबाय थादोंनो. दा mayang pasजों बेफोर सोलिया. बेफोर जेबो खाथिया. बेफोर हाबिसजों माने अजानि माने बेखौ मा बुंगोन बेखौ माने ब्लेक मेजिक ना बुंले बेखौ जादु दना ना बुङो नोंथांनि बायदिब्ला दिनै रिहन दैमारिया थारमाने थाबिस लानांगौ बिसोर फोथायो बेफोरखौ खोब फोथायनानै लायो लानायालाय राजमहनिफोर लायो सरन बर' आरो रिहन बिसोरो बिश्वजित दैमारि बिसोरो महनिखौथ' लाखायो एसे एनै खाथिबो दांलै ओंखायनो हिनजावफ्रा ज' थांलायलाङो साफा सानैया बिसास होलायलाङा आङो बे आरो खोनानो मोन्दों रिहन दैमारिया mayang pas सासे माबा नागिरदोंनो अजा नागिरदों थाबिस नांगौ बिथांनो मार्टिना जेब्ला न'आव थांनो दाखालि फन खालामदोंनो मार्टिनखौ माने mayang pas मोनसे जादुगर लाना फैनो बिथांखौ फन खालामबाय थादोंनो दा mayang pasजों बेफोर सोलिया बेफोर जेबो खाथिया मार्टिना नगावनि बेस्रा बिथाङा mayang pas माने मोनगोन नामा होननानै बिथांखौ फन खालामहरबाय थादोंनो बेफोर mayang pasआनो जा माबा अजानि थाबिस सुबिस बेफोरजों जेबो खाथिला मानो होनबा एबार रायजोनि जिथुनिखि दैबाना जिथुनिखि सुनामि बेखौ रिहन दैमारिया थेनो हानाय नङा आरो एसेनोसै नोंथाङा जेननायखौ मिथिखाबाय दा बेनिखायनो अजानि मदद लानो गोनां जादों नोंथाङा बुंनाय बायदिब्ला आं खोनानो मोन्दों जेनेबा बिथां मार्टिना नगावनि नालाय नगावआवसो दं नालाय mayang pas माखासे माबाफ्रा बिथांखौ फन खालामदोंनो जे जेनेबा नगावनि जादुगरफोर बा थाबिस मोनोबा देरहानो हागोन बेबायदि मोनसे नाजाथाबदों आरो बेखौ खोनानो मोन्दों आरो थाबिस लाबाबो देरहासै दिनैनि दिनाव बिसायख'थियाव बे थाबिसफ्रा खामायो मिसा खोथा बेफोरबो खोब बिसास खालामो गुबुनफ्रा बेफोर थाबिसजों माने अजानि माने बेखौ मा बुंगोन बेखौ माने ब्लेक मेजिक ना बुंले बेखौ जादु दना ना बुङो नोंथांनि बायदिब्ला दिनै रिहन दैमारिया थारमाने थाबिस लानांगौ थासारिसिम फैदों बिसोर फोथायो बेफोरखौ खोब फोथायनानै लायो लानायालाय राजमहनिफोर लायो सरन बर' आरो रिहन बिसोरो बिश्वजित दैमारि बिसोरो महनिखौथ' लाखायो एसे एनै खाथिबो दांलै ओंखायनो हिनजावफ्रा ज' थांलायलाङो साफा सानैया बिसास होलायलाङा आङो बे आरो नोंथांनाव माबाफोर प्रुफ बेबायदि दं नामा नोंथाङा डाइरेक्ट प्रुफखौथ' आङो खनसे बिदिनो बे इलेक्सनाव नमिनेसननि टाइमाव बिश्वजित दैमारिखौ आं ओरै गोबानाय नायदोंमोन आरो गोबानाय नायनायाव ओरैबायदि जेव थाबिस गोजा आयौ मोदोम बे आखाइफ्रा थाबिस गोजा ओमफ्राय उनाव आङो लोगो माबा न'आव फैना दुगैफैबाय माबा माबिफोर जादु दनाफोर दंदांलै होनना दुगैफैबाय आङो बेबायदि जादों आरो बे नमिनेसननि टाइमाव बिथाङा देरहादोंबो देरहानायालाय बे समाव एसे गरमजों दा बेनिखायनो रिहनाबो नागिरदों बेबायदि नागिरबाबो खामानि जायालै थारमाने एबारनि बारहावायानो बेलेग खुनु फैदों बिसोर देरहानायनि माबायानो गैया माने उमुकनि बेसेबां भट फैगोन उमुकनिफ्राय बेसेबां भट फैगोन बिसोर मोनसे केलकुलेसन खालामदों जुदि रिहन दैमारिया देहा मोनसे बा हल बडि जुदि थाबिस लायोब्लाबो देरहाया दिनैनि दिनाव देरहाया थाबिसखौ लानो प्लास्टार लेमनेसन होथोंब्रा होमबाबो देरहाया बियो देरहाया बे